गले गले बर'फोरनि गेजेराव माखासे भिडिअ भाइराल जानाया बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। थांनाय 17 सेप्तेम्बर खालि सामफापतिनि बाथौ खेराइ रिजर्टआव माखासे भिडिअ भाइराल जानायनि सायाव नोजोर होनानै दिनै चिरां जिल्ला एबसु क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव बाथौ खेराइ रिजर्टनि हेंथायै फोजोबस्रांदों। बाथौ खेराइ रिजर्टनि हेंथायै 2 घन्टा धरना लोगोसेनो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला एबसु लोगोसेयैनो आख्रासु चिरां जिल्ला ट्राइबेल संघ बर' समाज आफाद बाथौ गौथुम आफादफोराबो बाथौ खेराइ रिजर्ट बन्द खालामनो आरो बिगोमाखौ आयेन बायदि साजा होनो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाइ गनायथियो। चिरां जिल्ला बेंगिरि पि विजया बात्सा रेड्डीनि गेजेरजों दानिया फै खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायदों जों मिथिनानै लानि। আজিৰ যিটো আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ এফচু আৰু বিটিআৰ আক্ৰাছুৰ সমূহীয়াভাৱে যে আগ্ৰামা মহিলাৰীৰ পত্নীৰ মালিকানাধীন যিটো বাথৌ খেৰাই ৰিজৰ্ট, এই ৰিজৰ্টত আমি বহুদিন ধৰি শুনা পাই আছোঁ যে তাত অসামাজিক কিছুমান কাৰ্যকলাপ হৈ থাকে। আৰু যোৱা আজি 7 দিনমান আগত আমি দেখিছোঁ দুজন আমাৰ যুৱতীক তাত কিবা ডেন্স বাৰৰ সময়ত তাক টনা আজোৰা কৰা দেখিছোঁ। গতিকে আমি বিটিআৰ আক্ৰাছুৰ পৰা এই ঘটনাক তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ আৰু তেনেকুৱা কাৰ্যকলাপ আমাৰ চিৰাং জিলাৰ লগতে বিটিআৰ অঞ্চলক হোৱাটো আমি বিচৰা নাই। আৰু আমি এই যিটো বাথৌ খেৰাই যিটো ৰিজৰ্ট আছে এইটো বন্ধ হ'ব লাগে বুলি আমি বিটিআৰ আক্ৰাছুৰ পৰা দাবী জনাইছোঁ। হয়, আমি বিটিআৰ অঞ্চলৰ প্ৰশাসনক আমি দাবী জনাইছোঁ বা আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাৰ এই নেশ্যনেল হাইৱেৰ কাষত যিমান ধাবা বাৰ আছে এই ধাবাবিলাকৰ এটা নিৰ্দিষ্ট টাইম থাকিব লাগে আৰু এই টাইমত যাতে ধাবাবিলাক খোলা থাকে, টাইমত যাতে বন্ধ হয়। আৰু যিটো আমাৰ এই মানে ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ যিটো ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰি তেওঁলোকে কিছুমান কাৰ্যকলাপত যাতে মানে তেওঁলোকে বাধা আৰোপ কৰে, সেইটোৱে অনুৰোধ জনাইছোঁ। जोबोद लाजिथावना दुखुनांथावना दाखालि 17 सेप्तेम्बर 2022 बिश्वकर्मा फुजामोन। बै सानखालि चिरां जिल्लानि सामफापतियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्ट, बे रिजर्टआव मोनाबिलि समाव माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा जौ लोंनानै माने मोसानायजों लोगोसे बेवहाय जों नुदों सानैसो सेंग्राफ्रा सानैसो सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनानै जि मोनसे थासारि, जि मोनसे भिडिअ भाइरेल जादों, बे भिडिअखौ नुनानै जोङो गिखांनाय मोन्दों। जोंनि समाजनि बिबानगिरिफ्रा गिखांनाय मोन्दों, जोंनि समाजनि दिथागिरिया गिखांनाय मोन्दों। आरो बे जाथायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जों सोंखारिदों। आरो बेनि फेमिलि रिजर्टआव जि जाथाय जाबाय, बे जाथायखौ आयेननि नोजोराव लाबोनानै, आयेननि आवथायाव लाबोनानै बे फेमिलि रिजर्टनि जि बिगोमा, बे बिगोमाखौ आयेननि नोजोराव गिथावना मोनसे साजा होनो थाखाय जों दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय नागिरनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानो मोनसे गोसोखांनाय लाइनि गेजेरजों मिथिहोनो नागिरदों। मोननै डिमान्डखौ बेयाव लानाय जादों। मोनसे डिमान्डआ जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनि जि बिगोमा, बे बिगोमाखौनो आयेननि आयथायाव लाबोनानै बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ। आरो नैथि दाबिया जाहैबाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टखौ बन्द खालामनांगौ। मानोना जों नुदों चिरां जिल्लायाव 2022 मायथाइनि जि मेट्रिक रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टआ आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो लास्टआव दुखुनांथावना। आरो जों नुदों बेबायदि थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला जोंनि फरायसालिफोरनि जे इयुन, बे इयुना धंस जागोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसालिफोरनि जोंनि इयुननि लाइमोनफोरखौ बिथांमोननि इयुनखौ लानानै खेला गेलेनायखौ जों माब्लाबा जों कमप्रमाइज खालामा।
बिनि थाखायनो जोङो दिनै चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लाया न्याय नागिरनानै दिनै रायजो राजाखौ लानानै जोङो बेयाव खुंसारनाय हाबाफारि लादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बे जाथायनि सायाव गोख्रों मोनसे नायबिजिरनाय लानानै बे जाथायखौ थाबैनो सलुसन खालामनो थाखाय जोङो खावलायहरदों। गुबुन गुबुन माखासे हाबाफारि थासारिया